Hello Rezuper, welcome back to my channel. नोंथांमोन को आंनि चैनलावहाय बरायबाय। आप सभी कॉमेडी चैनल पर स्वागत है। दिनैनि भिडियोआनो जाहैबाय जोंनि बे मा होनो CM सिने प्रोडक्शनावहाय आं मोनसे शर्ट भिडियो लाबोनो नागिरदों माने कमेडि भिडियो जागोन आरो बियो। ओमफ्राय बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिगोन। नोंथांमोना बे भिडियोखौ CM सिने प्रोडक्शनावहाय नायनो हागोन। बे आंनि मोनसे चेनेल। बेयावहाय थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। आं लिंकखौबो डिसक्रिप्शनाव होना दोनखागोन। स' दिनै जोंनि बे शुटिंखौ जागायनो नागिरबाय आरोना नै जोंहानि न'आवनो लागोन आरोना। नै जोंहा केन्देला आगै दङ, निजोम आगै दङ, ओमफ्राय ओइखैजा एक्ट्रिस सानै दङ, ओइ दै निरुला, ओमफ्राय नै माइना माबा मैना मा लिरोमोनलै? अ जुनमनि सरि गेट लिरदो आरोना। ओमफ्राय जोंहा केमेरामेनावहाय दङ माबाया बुहुम राबाया जय हो बेरेफुंजायावसो जय हो मोजां जादोंमोन। लेट जाबायना मानसिफ्रा। ओमफ्राय दा नै अखा हानायखाय दसे थाथ'बाय। दा दसे उनावहाय स्टार्ट खालामगोन जोङो। शर्ट भिडिअस नालाय बारा एसेबां गोलाव टाइम लानाय नङा आरो थाबैनो जागोन। स' रायजोफोर नायनो दाबाव। Action. Ready? Kita fai deh. Bisa. Action, fai. Jadia. Pangkayaनो ओरैसो थानांगोन नामालै? Nang ओरै थाखादोलै। औ। नोङो ओरैजायसो फैनांगोन खोमा। नोङो केमेराया ओरैजाय थांबा ओरैजाय। Pangkaya ओरै थादो। बिर खाराखैलै र' नांगौ बायदि जायाखै। बेहाय जाबाय बोराय नोंनाबाथाय गोदोनिखौल' नागिरबाय थायो। गोदान स्ट'रि जागायलायबाय। Tebla सुखेना? Tebla सुखेना? बाथाबलायदो सानैजों। आयो। नै जोंहा फोथार दुब्लि खाथियाव माने फोथारांना हा औ सुखे बेलदां बेलाय सुखे बेलदांसो नामाब्रा एक्सन बेलाय सुखे बेलदांसो नामाब्रा नै नाहरलाय नै दिनैनिया एसेनोसै जोबथ'बाय बरिया टाटा मोजां मा होनो शर्ट भिडिअ फैगासिनो रायजोफोर माबा सुखे बेलदां टेबला बेलदांनो आरो दैज्लांनि रुवाथि औ थाबैनो नुगोन नोंथांमोना CMCनि प्रडाक्शनाव। स' रायजोफोर जायफोरा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाग्रो प्लिज आरो भिडिअखौ शेयार खालामदो। औ ना केमेराबो होनदो एसे मा नांगौ माने CMCनि प्रडाक्शनाव CM प्रडाक्शनाव नोंथांमोना नुनो मोनसिगोन नायलायदो रायजोफोर आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे शेयारबो खालामना होदो जोंनि बर'निफ्रा जाहाथे थाखो दावखोलांबाय थानो हायो। औ गोजोनथों। फोथारखौ साइज नुखादों ना? मोजां बुजाबाद मोजां। दोनथ'नोसै दिनै भिडिअखौ एसेयावनो। हेलौ नै दानिया दिनैहाय माने दिनै सेकेन्ड डे सुट आरोना। ओमफ्राय बेयावहाय जोङो फोथारावहाय लानो नागिरदों आरोना। माने दैज्लांनि रुवाथिया माबायदि माइ गायनो रोङो ना रोङा, खोथिया फुनो रोंगौ ना रोङा बेखौहाय जोङो दिन्थिलांगोन आरोना। ओमफ्राय जों दा फोथाराव थांनो ओंखारबाय गासिबो। मोनफैखाबाय दाहोनायाबो।
ओमफ्राय जोङो थांनो ओंखारबाय जोंहानि बै सिमलानि फोथारा बेयाव थांगोन आरोना नै ओंखारखाबाय नैबेबो ओंख्रिसो बेखौबो लानांगोनसो आखायाव दालाय नायनि रुवाथिया नै देलाय मांग्रि रुवाथिया जा लिपस्टिक फोनखादों इखौ लानांगोनसो आखायाव इखौ नैखौ नोंहा इयो दैया थाथों नङाबाथाय दा बोरैबा ओंख्रिया गोलैलागोन ना इखौबो मोजां लानांगोन दे थांदो सासे सेराव गाखोदो नै ओंखाम थफ्लायाबो नैबे दाहोनानि ओंखाम आरोना ओमफ्राय नैबेयो जोंहानि बिहावसाबो हालेवबाय दंखायो नालाय बाबाया ओमफ्राय बेनोबो लाबोफाखाबाय जमानो सिख्लियाबो लाबो ओरैनो फैगासिनो दङ रुवाथि एक्ट्रिसआ बे मोनेङा बायलेंलेंआनो आरोना माने फोथाराव थांबानो फोदा खांग्रांनायसोखा ओमफ्राय माहाजोना लुङि गोलावलाव गानना फैदों इनै नै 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 रुवाथि देलाय मांग्रिया नै बेनो माहाजोन बोराय बुरैया नै नै जोंना देलायस्रि रुवाथिया फोथाराव ओंखाम लांनो फैबाय नालाय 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 खिजा सिदा जाथारब्रा देलायस्रि नालाय जा लिपस्टिक फोनखादों फोथाराव थांनाया नै देलाय मांग्रिसो नालाय रुवाथियानो आन्दाय आफाय आंहाबो लायबाय खाजलबो फोनखादों बेरग' बेरग' दे दहाय होननायानो मा औ औ औ माने ओरैजाय आरोना जेब्ला बेयो आलि गानानै मालिकजों रायजासिगोन होमबानिया रायजादों सालिया आयंजों रायजादों सालिया आयंजों दे जेबो नङा सनाथे गा गा नोंनिनो थाखायनो होखादों आं बिदि आरोना जेबो नङा सना गा गा गाफैजोब नोंनिनो थाखायनो होखादों आं बिदि आरोना औ दाहोना फोरलांनि सिनखौ लाबाय दं आरोना नै ओंखामा गोथाव ना रुवाथि हैनाया मा ओंख्रि लाब्रा ओंख्रिजों जाफैदो फै लामा थारै थारै ओंखाम जानांदो दे दे रुवाथिजों दाहोनाजों मोजाङै थांथारदोंथ' हाद्रि गुफुं जानो गिदों नामा साथा सिङाव लालायदे एरसोना जाबाय ओंखामखौ हनै संख्रि गैया नांला दे लाबासिमोन खोमा दैखौल' होदोलै थाखुमानासो ओंखाम जालायदो अबस्था गैला नै जोंहा फाग्लि रुवाथिजों फोथाराव थाहैबानानै साथा हमग्रा जानानै ओंखाम उखैना थैसै सान्दुं गोसा आयै फाग्लाया माबायदि सालायबाय थादों बियो थादो दे Izin tadi. Hai bintang, sebelah bintang. Ekspresan. Oke jadi deh lah sini. Coba. साला प्रडिउसारा सान्दुं सान्दुं खामजादो खस्थ' भुगिनांदों नै फल मिथा ओरैजाय केमेरामेन माबा खाथुम दालाय मावदे बेसरा दालाय ओंखाम उखैजोब्बाय बियो जाला ओंखाम उखैबाय ना ओइनो लयलि रुवाथिया फैगासिनो दङ ओइस बेखौबा दा बानायनो रोंदों आरो बियो लयलिया
दहाय खालामो माबा खालामनो रोङाखैमोन नै जोंना फोथारनि शुटिंआ जोबथ'बाय होनलाय नै मादैमोनाबो हेल्प होबाय आरोना जोंखौ एसे फोथाराव थाफानानै नै बेसे बुरजा जाबोखो होन्दोंमोनलाय दहाय नोङो ओंखाम जाबोदों ना सा जाबोदों होन्दोंमोन नोंलाय देलाय खोन्थालाय साखौ जायोना लोङोमोनलाय हा साखौ जायोना लोङोलै जोङो दे खोन्थालाय देलाय साखौ जायोना लोङो जोङो दे खोन्थालाय ए बुंथारसिगोन इयो इलाय बुंहां जाथारबाय खोन्थाथारसिगोन इयो देलाय खोन्थालाय लोङो ना साखौ जायो ने ना जायो अरो नामा नोङो दाय कान होनलायनाय नोंलाय हो नोंलाय साखौ जायोना लोङो हा लाजियो जोंना गथ'फ्रा होनलाय हारसा गथ'बा दा ख्लायसिगौमोन होनलाय थेवनो साथु आमी खाव हे होनलायलायगौमोन नुसुबाय नहय होनलायनो गय मोनजाबाय नोङा सफारि लानानै जाबायलां थांसै ओंखाम उखैबाय ओंखाम मोनजायाखै बेसराफ्रा ओमफ्राय माबा दाहोनाफोरलाङा थगायखि फोथाराव सानसावनो होबाय होनलाय फोथारावनो होख्लायलायबाय होनलाय बेहा स्राय मोनजाबाय जोंहा जाहैनोसै आरो दा शुटिंआ जोब्बाय मेसेंनि रुवाथि ना मानो मेसें रुवाथिना दैज्लांनि रुवाथि ओमफ्राय जोबथ'बाय रायजोफोर जोंनिया दिनै शुटिंआ माने साननै लाबाय आरो ससेयैनो होनलाय मोनसेया जाहैबाय दैज्लांनि रुवाथि ओमफ्राय माने एकदम आदुंगारिथार आरोना जेबो रोंथारा आदुंगारि ना मा होनोमोनथाय बेखौ आदुंगारि होनो खोमा दा खामानि रोङिखौ खालि देलायनोल' रोंगौ आरोना बे दैज्लांनि रुवाथिया बायदि मोनखो निजोम फंबाय मोजांखौनो मोनबाय शुटिं खालामनानै आब'नि प्रडाक्सनाव होगोन नालाय थिगखौनो मोनबाय जेनेबा शुटिंआवथ' खस्थ'आ जाखायो जाया नङा बिराद एसे एनैयाथ' आरो दा गरम बोथोर फोथाराव शुटिं लानांगौबा माबायदि अबस्था जागोन साननानै नायदो सानथु गोसायाव बेखायनो रायजो राजाफोरखौ नायनानैल' ओरैनो थानांला माने एसे सापर्ट होदो शेयारफोर खालामना होदो चेनेलखौबोथ' मिथिखागौ मा खालामनांगौ साबस्क्राइब खालामना होदो बेनोसै आरो दे माबाया केन्डेलाया ओरैनोथ' बेना नामा अरिजिनेला बेलेगसो नङा होनबा बेलेगसो मा होनोमोनलाय मा नाम मोनलाय जयसिं बसुमतारी ओमफ्राय ओरैनोथ' मानसिफ्रा बेखौ केन्डेला होननानै मिथियो बांसिन माबायदि मोनखो नोंहाबो शुटिंआव फैनानैथ' जोबोर मोजां मोनदों आं बाजैजों जमा मावनो गोसो जानानै दंखायोमोन जोंबो जोंनि प्रडाक्सनाव लेंहरो होननानै बाजैखौ लेंहरनो हाथ'वाखै बुहुद मालाबा सम गोरोबबा आरो मालाबा जोङो सोलाबा बाजैया सोलाबा बाजै सोलाबा जों सोलाबा बिदि जाना दङ बाजैया आरोथ' दा बाजैयाबो बेलेगाव थांबाय थायो नालाय बेलेगाव थाखायो बेनि थाखायनो जोङो गोरोबलायाखै बाजैजों मावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासिबो नायदो भिडिअखौ मोजाङैनो थाम्फै अरनानै बेसेबां फुरगासिनो जोंहानि थाम्फैया सिनायथ'वाखै केन्डेलाखौ उनाव मालाबा आरो सिनायबावलायगोन र' नै रायजोफोरा आलासि गिदिरफ्रा नोंसोरलाय मा खालामफैदों खोन्थादो शुटिं नायनानै माने आर्टिस्टफोरखौ सापर्ट होफैदों आरोना अडियन्स जानानै ना एसे एनार्जि होफैदों नंगौना नङा हा एनार्जि होदोंना होआखै बिसोरखौ नंगौ भेरि गुड जोंहानि दैज्लांनि रुवाथि एक्ट्रिसखौ नायदो आथा फुगारगासिनो खान्थालाथा दैज्लांनि रुवाथिया सुन्दर गैया दे रायजोफोर बियो आरो आलदा सर्टनि थाखायसोमोन आरोना हाबा जाखाबाय नोंहालाय माबायदि मोनखो शुटिंआव फैनानै मोजां मोनदों फार्स्ट टाइम आरोना बेसारि दा जेबो बिदि माने मा होनो एक्सपिरियेन्स जाथ'वाखै जालांगोन लासैनो माने होनबा खालामदावसो गासिबनिबो माने एक्टिंफ्रा पारफेक्ट जायो नालाय ना सिगाङावथ' रावबो रोंखाया बा रोंनानै फैखाया गासैबो मानसिफ्रानो माने दिनै एसे गाबोन एसे सोलोंदावसो जोङो रोंलाङो नालाय स' बेनाबो जालांगोन आरो लासैनो दा स्टार्टिंखाय एसे माने लाजिनाय गिनाय बे भाबा दं आरोना माने अडियन्सनि सिगाङाव माबायदि गावखौ प्रेजेन्ट खालामगोन गावखौ माबायदि दिन्थिगोन बेफोरनि फारसे माने गिनाय भाब लाजिनाय भाबा दं आरोना दाबो हागोन ना उनावहाय हागोन पारफेक्टसिन खालामगोन आरोना उनाव लासैनो
नों थादों नै इखौबो लाजिबावोसो होनदों माबाया जोङो बङाइगाव निरलायालाय माबायदि मोनदों आंथ' खालामना जोबोद मोजां मोनदों आरो सानोदि आङो इयुनावबो मोजांनिफ्राय साबसिन हामसिन खालामफिननो हागोन होननानै बेखौनो आसा खालामो आरो देनजार रोंथारगौ बियो होनलाय बियो निरलाया ओरैनोथ' आंनि गोबां भिडिअ'आवनो दंखायो आरोना जेरै जिउनि आलासियावबो दङ ओमफ्रायो बिदिनो आरो रंजालि रुवाथियावबो दङ रंजालि रुवाथियावबो दंमोन ना रंजालि रुवाथियावबो दङ ओमफ्राय आरो दाख्लैनि बैसाग दाननियाव गैयामोन ना दंमोन ना बैसाग दाननि एलबामावबो दङ ओमफ्राय आरो मोनसेबाव ददेरे ददेरे बे मिउजिक एलबामावबो दङ माने खमैबो मोनब्रै जाबाय मोनब्रै एलबामाव दङ आरोना बियो जोंहानिनो सिस्टार जोंहानि दादैनिनो फिसाजो जोंनि माने गगामुग धेमाजिनि आरोना ओमफ्राय आं लेंहरब्रबनायखाय बेसोरा फैबाय आं गैबावामोन बेखौ खालामनोना आङो सानबैसे थाफैनांदों मिथिदोंना सानब्रै सानबा सप्तासेयानो जाबाय बारबावबायसो दिनैसो आयो नेथाब होनलाय माथो होनबावनो आरो फैबाय जेथिया खालामलांसै होननानै नेनानै थाबाय आङो थांफिनबाबोथ' आंहाबोथ' लाजियो बेखौ नेनानै थाबाय आरो माथो होनो बिनि एलबामावथ' थाबाय थाखायो मोजां नायबासो सिनायगोन होनलायलायदों दाथ' आरो नै आलदा जानानै दङ दाथ' आङो जि बिमा रखमावसो दंखायो बुरि स्टाइलाव आरो ना बुरि स्टाइल आरो माने सिख्ला समावबो नुगोन बुरियावबो नुगोन जेरावबो नुगोन होनलाय दा नैबे मोननै सर्ट भिडिअ फैगासिनो दङ सिमां फाग्ला आरो दैज्लांनि रुवाथि बयबो नायदो लोगोफोर ओमफ्रायो चेनेलखौथ' साफा केरेप खालामना होदो शेयार खालामलायना होदो आरो खुलुमबाय रायजोफोर बाय बाय दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबथ'नोसै ओइ बुम नोंखौ होनाखैमोन ना ओइ नोंखौ होनाखैमोन ना ओरै फैदो फैलाय नै जोंना केमेरामेन बिथाङा खुलुमबाय फंबाय माबायदि मोनखो खोन्था आब'नि प्रडाक्सनाव खामानि मावनो मोनफैना जोबोद मोजां मोनदों आरो आसा खालामो बेबायदिनो मोजां सर्ट भिडिअखौ लाबोबाय थागोन जों बेखौनो मिजिंथिदों आरो दा दिनै बिराद सान्दुं गोसामोन गोसोम जाजोब्बाय मैया एसे गुफुरमोन आरो जिखुनु जोबोद मोजां मोनदों आसा खालामो नोंथांमोना दैज्लांनि रुवाथि आरो थाबैनो फैगासिनो CM सिने प्रडाक्सन बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोना दा आसा खालामो आब'नि प्रडाक्सनखौ गासिबो अनसायगोन होननानै थेंक इउ नेनानै थादो रायजोफोर थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दङ माने मा होनो जेसेखौ हायो बेखौ नाजादों आरोना आंथ' बेयावहाय बे मा होनो बे प्रडाक्सनावहाय आङो सर्ट भिडिअ लाबोफेराखै माब्लाबाबो खिन्थु बे फार्स्ट टाइम आरोना आंनि आङो ट्राइ खालामनायदों नाजानायदों माने माबायदि स्क्रिप्ट बानायनांगौ माबायदि डाइरेक्सन होनांगौ बेफोरखौ आङो माने मानो होनबा डाइरेक्ट गेदेर प्रडाक्सनफ्रावथ' जोङो डाइरेक्ट खालामनो हाया नालाय ना मानो होनबा जोंहा एक्सपिरियेन्स गैया बेनि सायावहाय स' बेखायनो माने फिसानिफ्रायनो जों बेफोर बुस्थुखौ जुदि स्टार्टिं खालामलाङोबा बा नाजालाङोबा नायोबा जों गावहाबो मोनसे आइडिया फैयो आरोना माने बेखौ माबायदि खालामनांगौ माबायदि स्टाइलाव बानायनांगौ बेफोरनि मोनसे एसेबाबो जोङो नलेजखौ मोननो हायो मानो होनोबा आं माने गुबुननि थ्रुयैनो आंबो बिराद सोलोंनो मोनगोन आरो जेरै आर्टिस्टफोरनिफ्रायबो सोलोंनो मोनगोन केमेरामेनफोरनिफ्रायबो सोलोंनो हागोन माने बेफोरबायदि आरोना माने फिसा बुस्थुफोरखौ जोङो बै सासेनि थ्रुयै जों सोलोंनो हायो बेनिखायनो आङो बे भिडिअखौ फार्स्ट बानायजेननाय जादों बे सर्ट भिडिअखौ जाहाथे इयुनावहाय जाहाथे मोजां फिचार फिल्मफोर बानायनो हायो बा मोजां डकुमेन्टारि मुभिफोर लाबोनो हायो बिनि थाखाय आङो नाजानायदों आरोना स' रायजोफोर माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स हरनो दाबाव बाय बाय